खुलुमबाय। थांनाय 15 आगस्ट खालाराव भारत बिमानि खुंगा 74थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारा गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बै बादायलायनायाव कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोंआव थानाय 72 नं केकहाटी गुदि फरायसालि आरो 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। गासै सा 25 फरायसाफोरा बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। बादायलायनायाव देरहानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय फारियै सेथियाव 72 नं केकहाटी गुदि फरायसालिनि थाखो 4 नि फरायसा सुमित बर', नैथियाव 79 नं गुदि फरायसालिनि थाखो 5 नि फरायसा जनार्दन बर' आरो थामथियाव 72 नं केकहाटी गुदि फरायसालिनि थाखो 4 नि फरायसा रैरुप दैमारी, 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि थाखो 3 नि फरायसा काबेरी सना बर' आरो 79 नं बादकुसि गुदि फरायसालिनि थाखो 5 नि फरायसा कनकनज्योति बर'। देरहागिरिफोरनो बान्थाखौ गथायना होयो खन्थाइ बिबार हानजानि गाहाय सामलायगिरि दिपेन चन्द्र बर'आ। फारसेथिं रायखांनो गोनांदि बादायलायनायखौ जाफुंसार होनायाव मैखोम बिफाव लादोंमोन फारियै चन्दन बर', धोरोमसा बर', मिन्टु बर' आरो अर्पिता स्वर्गियारिमोनहा। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा सुमित बर', आं क्लास 4 आव फरायो। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि जनार्दन बर', आं थाखो 5 आव फरायो। फरायसालिनि मुङा 79 नं बादकुसि गुदि फरायसालि। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना रैरुप दैमारी, आं थाखो 4 आव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा 72 नं केकहाटी गुदि फरायसालि। आं थाखो 3 आव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा 79 नं बादकुसि गुदि फरायसालि। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कनकनज्योति बर', आं थाखो 5 आव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा 79 नं बादकुसि गुदि फरायसालि।